ओइ खालिया थौ गोख्रै बोनानै हो दा सोरबाफोरसो लोगो मोनफैगोन नांगौबा दा नोंनो हटेलाव गोथाव गोथाव बायनानै जाहोलांगोन आं। हा मा खालामनाय जाखोब्रा फंबाय मेहेर एथ' गोलोसेमाखौ गारिबो होलायनाय नायनायावसो फिसा नुयोलै आदा थाख्लाय नाथाय इन्जिना खरा गराय गारियानो हास्लाबबावनाय नङासो आंनि सैमा गारिजों। आच्छा ओमफ्राय बे सानथालि सिख्लाखौसो लानानै खारनो मोनबाय आरो नोंहा बर' सिख्लाया जोबजोब्बाय नामा? बर' सिख्लाखौ गोसोथोबाबो रावखौबो मोनालै सार बेखायनो सानथालि सिख्लाखौनो लानानै खारसै आंना हिनजाव जाबानो जाथारबाय। हा सिख्लायालाय बबेनिथो जाखो? गामि सेरनिनो आदा खावनानै लाबोदां। ओमफ्राय नों सानथालि रायलायनो रोंथारोसे? रोंनायालाय रोङा दा रोंसान्दिया बबा बबिफोरबायदि फाव फेसन खालामना रायलायनोसै उनफ्राव लासै लासै रोंलांगोन बे। ओरैनोबाबो सुन्दुरिया बर'खौ एसे बुजिखायो रायज्लायनोसो हाया। आच्छा बेसे गोबावथो खारनानै थाहैनो सानखो? खारनायाथ' गामियाव थाफैनो हासान्दिया खारनानै थाहैथ'नोसै उनाव गावसोर लिंहरफिनबा फैफिननोसै। आरो नोंनि इउटुब चेनेलखौलाय सोरथो सालायनांगौ जाखो? इउटुब चेनेलालाय सोलिबाय थागोन हजोंनो एबार आंना डाबल इनकामसो जाबावसिगोन। बुरिखौबो संनाय खावनायनि भिडिअ लाबोहोनोसै आरो आंबो ब्लग भिडिअ बानायबाय थानोसै होनबाना आंना फैसायानो फैसा जासिगोन। खर'आ थिगानो दं नोंना मेहेर बाबु एसे नेबावबा बर' सिख्लाखौनो मोनबावगौसोमोन नों। बेसेबां लाजि फोनांजाबावनो ब्रा थाख्लाय सार सोरबा दारिखौ बखियो सोरबा महरखौ बखियो बेखायनो गेजेर गेजेर सानथालि सिख्लाखौनो लानानै खारबोबायलै आंना। दे मोजांल' रायजो जाहै नांज्लाय खमज्लायल' जानाङा। नांज्लायालै सार भाषाखौनो बुजिलायाबा बोरै नांज्लायगोन दे जानला मोनला बुंथारोलै नोंबो। दे थांदो होनबालाय। औ दे थाथ'दो। नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै गालां।